एसेबो खुलुमनायखौ जासिबाय मैया जानाखि रुनिघाटायावहाय गोदानै सिनेमा हलनि फाउन्डेसन माने अन्थाइ खाम्फा गायसननानै थांबाय दा बिनि थाखाय आं चिरां जिल्ला बिसा जानानै गिबियावनो दानि सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर जासियो मानो होननानै बुङोब्ला एसे बिसाल' नङा सासे आर्टिस्ट हिसाबै आं बेखौनो लुबैबाय थादोंमोन जे मोनसे सिनेमा हलनि गोनांथि दंथारो होननानै खारन दिनैनि समा मोनसे गोदान मुगायाव आगान होबाय थादों थ' बयबो नायगिरि बिथांमोना मोनसे लाक्जारिस एबा फेशन बेफोरखौ लुगैयो जे मोना गुना अबेबा मोनसे पेन्डेल बानायब्रबनायाव थांनानै नायनो थाखाय माखासे सुबुंफ्रा खोब उसुबिदा जायो जेरै बोराय बुरि सुबुंफोर बा माखासे उन्दै गथ'फोरखौ लानानै नायनो थाखाय बे मोना समफ्राव नायनो खोब उसुबिदा जायो खिन्थु जुदि जोंहा बबेबा मोनसे जायगायाव थि मोनसे सिनेमा हला थायोब्ला थ' बेवहाय बयहाबो नायनो सुबिदा जागोन आरो बिनिफ्राय जों बेखौसो नेनो गोनां जायो जेब्ला बबेबा जायगायावहाय पेन्डेल बानायनानै फिल्मखौ दिन्थिफैयो अब्ला जोंनि ओनसोलाव दिन्थिफैगोन नामा होननानै पाब्लिकफ्रा नेनानै थायो बेनिफ्राय जुदि दिन्थिफैयाब्ला बिथांमोना नुनो मोननायबो जाया दा बे हिसाबै जुदि सिनेमा हला जाबायब्ला एबा सिनेमा हल थायोब्ला रायजो राजाफ्रा नायनो थाखाय खोब सुबिदा जागोन जे उमुक जायगायावहाय सिनेमा हल दङ बेवहाय मोनसे सिनेमा दिन्थिगासिनो आं बेखौ नायनो लुगैदों आं थांनानै नायगोन थ' बे मोनसे थासारिया फैगोन आरो दा बिनि थाखाय आङो दानि सरकारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो जे जोंनि बिसा बा आर्टिस्टफोरनि सावथुन मुलुगनि फावगिरि बिथांमोननि लोगोसे हारिमु सिबियारिफोरनि आरो रायजो राजाफोरनि खावलायनायाव जे जा सिनेमा हलखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय बिनि थाखाय आं दानि सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो माबायदि मुलाम्फा जागोन होनना सानदों बेवहाय मुलाम्फाया आं बेखौनो नुहुरो जे मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैगोन बर' सावथुन मुलुगा जे मालाबा जों बबेबा मोनसे ओनसोलावहाय जुदि पेन्डेल बानायब्रबनानै दिन्थिनो गोनां जायोब्ला बेवहाय जाबायदि जों रां आरजिनो बा रां खामायनो थाखाय थांनो गोनां जायो बेयो मालाबा अखानि थाखाय बा बार बारनायनि थाखाय जुदि पेन्डेला बायनानै होयोब्ला जोंनि नायगिरिफोरनि थाखाय बा दिन्थिगिरिफोरनि थाखायबो गोबां खहा जायो खिन्थु जुदि थि मोनसे मोजां पेन्डेल थायोब्ला मोजां हल थायोब्ला नायगिरिफ्राबो मोजां मथन फैगोन जेब्ला बाहाय रां आरजिनो हानायनि लामायाबो गोराखौ जों नुहुरो आरो दा बिनि थाखायनो हलनिया गोनांथिथार जों बेखौ सिगांनिफ्रायनो नोजोर बोबाय थादों आरो दिनैनि थारिखआव हला नांखाथारसिगौबो दा बे हिसाबै आं बेखौनो बुंगोन जे हल थायोब्ला दिनै बर' सावथुन मुलुगाव रां आरजिनो थांनाय लामायाबो मोजांसिन जागोन आरो फावखुंग्रि बेनिफ्राय सावथुन दिहुनग्रा प्रडिउसारफोर बिथांमोना जितु सिनेमा हला गासिबो जिल्लायाव जायोबा माबायदि मोनसे मुलाम्फा मोनगोन होनना सानदों जुदि सिनेमा हला मोनफ्रोमबो जिल्लायाव गमामायै जामारोब्ला जोंनि जायनाखि प्रडिउसारफोर दङ बिथांमोनहा माने सानसेनि थाखाय साननैनि थाखाय अबेबा मोनसे टेन्ट हाउसफोरजों रायज्लायनानै बबेबा मोनसे गामिफोरावहाय पेन्डेल बानायब्रबनांगौनि गोनांथि थानाय नङा आरो दा मानो होननानै बुङोब्ला जों जुदि पेन्डेल बानायब्रबनांगौ जायोब्ला फिल्म दिन्थिनो थाखाय जोंहा बाहाय समनिबो गोनांथि दङ जोंनो समबो नांगौ आरो बिनि थाखाय एक्सट्रा रांनिबो गोनां जायो खारन सासे प्रडिउसारा जेब्ला फिल्मखौ दिहुनखाङो बेनि उनावहाय जुदि थि मोनसे हल थायोब्ला जों थोंजोङैनो बाव थांनानै दिन्थिहैनो हागोन आरो नायगिरि बिथांमोनाबो थोंजोङै फैनानै बे फिल्मखौ बाहाय नायफैनो हागोन दा बे हिसाबै साफ्रोमबो आर्टिस्टआ बाहाय मुलाम्फा दङ आरो एसे आर्टिस्ट हिसाबै जोंथ' खोब गोजोनगोन मानो गोजोनगोन होननानै बुङोब्ला जे मोनसे फिल्मखौ जुदि बबेबा मोनसे हलाव दिन्थिदों होननानै खोनायोब्ला बेवहाय आर्टिस्टआ बेसेबां गोजोनो बे गोजोननायखौथ' सासे आर्टिस्टआसो बुजिनो हागोन बेजों लोगोसे जितु दिनैहाय गंबा सिनेमा हलखौ गायसनजेनबाय बे थोजासे नङा उननि समावहाय बानायबावनो थाखाय मा खावलायगोन सरकारखौ दिनैनि थारिखआव आं बेखौनो बुंगोन जे गंबा सिनेमा हलजोंथ' थोखानाय नंखाया मानो होननानै बुङोब्ला सुबुङाबो बांलांगासिनो दंखायो सुबुङा जेला बांलांबाय थागोन आरो दिनैनि थारिखआव जे मोनसे जिल्लायावनो बर' सावथुना मोनब्रै मोनबा फिल्मा फैबाय थायो थ' बे हिसाबै बे मोनबाल' फिल्माव बेखौ दिन्थिफुंजोबनो हागोन बेखौबो नुहुरखाया थ' बे हिसाबै बबेबा मोनसे गिदिर ओनसोलफोराव आरोबाव जेन सिनेमा हलखौ बानायदेरनानै होबावो बेनि थाखायसो आं गुरै खावलायहरगोन बै सिनेमा हलफोराव रायजो राजाफ्रा थांनानै बा बर' रायजो राजाफ्रा जे बर' सावथुन दिहुनग्राफोरखौ नायनानै हेफाजाब होनांगौ बे बेलायावलाय मा बुंनो जेब्ला सिनेमा हला जागोन अब्ला आं बेखौनो खावलायहरगोन रायजो राजा बिथांमोना नायफै खारन जाय सुबुंफोरा मोना समावहाय सावथुनखौ नायनो लुगैयोब्लाबो नायनो हाया बा उन्दै गथ'फोरा गावनि फरायनायनि थाखाय बा न'आव थानांगौनि थाखाय मोना समफोरावहाय जेराव पेन्डेलफ्राव थांनानै नायनो हाया बिथांमोनहा खोब मोनसे मोजां सुबिदा जाथारगोन जे साननि समावनो हलाव फैनानै नायफैनो थाखाय दा बिनि थाखायनो आं बयखौबो हलाव फैनानै जेन फिल्मखौ नायफैयो आरो
जोंनि सरकारा जे बानायना होनाय बे गोदानै हल बेफोरो जेन थांनानै थायो बेनि थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरगोन। नोंथांमोना आवगोलनि बे सरकारनावबो बेफोरबायदि सिनेमा हलनि थाखाय माबा मेम'रेन्डामफोर होदोंमोन नामा? बिसा हिसाबैथ' सिगांनि सरकारनावबो मेम'रेन्डामखौ होदोंमोन, खिन्थु थि सम बेफोरबायदि बा सुबिदाफोर जालायासै। दा जायनि थाखाय नै दिनैनि थारिखआव बेयो जानो थांगासिनो दङ। जितु नोंथांमोना आर्टिस्ट हिसाबै माखासे गोनांथिफोर दंबावो, सरकार थोरोबनिफ्राय फैबाय थानाय समफोराव माबायदि नोंथांमोनखौ हेफाजाब होजानो लुबैयो, बबे बिथिङाव? आंनि दिनैनि थारिखआव आं बेखौनो गोदान सरकारनिसिम बा दानि सरकारनिसिम बेखौनो खावलायनो थांगोन जे जोंहा सावथुन मुलुगाव जेसेबांनाखि जौगानांगौमोन दासिमबो बेबायदि जौगानो हायाखै। खारना जाहैबाय जोंनाव दासिमबो मोजां सावथुन मुलुगनि गिदिरथार स्टुडिअ'फोर गैया, बा सावथुन मुलुगनि एक्टिंनि थाखाय ड्रामानि थाखाय सोलोंसालि गैया। दा बेफोरबायदि स्कुलफोर जायखौ जोङो ड्रामा स्कुल होननानै बुङो, बेफोरबायदि ड्रामा स्कुला जेन जोंनाव जाफैयोब्ला हामगौ, जाहाथे जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनहा बे ड्रामा स्कुलावहाय एक्टिंफोर सोलोंनो हायो, ड्रामा सोलोंनो हायो, मिउजिकफोरखौ सोलोंनो हायो। बिनि थाखाय खारन जोङो बेफोरबायदि ड्रामा स्कुल गैयिनि थाखाय गुबुन गुबुन स्टेटआव गुबुन गुबुन रायजोआव थांनो गोनां जायो, आरो जोंनि बर' सुबुंफोरा बेसेबां माने रां खरसा खालामनो हाया। दा बिनि थाखायनो बेफोरबायदि स्कुलफोरा, ड्रामा स्कुलफोर, मिउजिक स्कुलफोरा जोंनाव जुदि मोजाङै सफैयोब्ला ओनसोलावनो सोलोंनो हागोन। दा बिनि थाखायनो आङो दानि सरकारनिसिम बा बेखौनो खावलायहरगोन जे जोंनि ओनसोलावहाय बा बे बड'लेण्डआवहाय मोनसे ड्रामा स्कुल जेन खुलिनानै होयो, लोगोसेनो मोनसे गिदिरथार शुटिं स्टुडिअ' बेफोरबायदि जेन खुलिना होयो, जाहाथे जोङो गुबुन जायगायाव थांनाङा। थ' अब्ला जोंनि सावथुन मुलुगा आरोबाव खोब दावखोगोन होननानै आं आसा खालामो।